नंगौ हादर नाङैनो नैबे हलि फोरबो थामहिनबा आबिर फोरबो बे आबिर फोरबोखौ फालिनायखौ नुनो मोन्दों। नंगौ बे समाव नोंथांमोना नुनो मोन्दों थामहिनबा बड'लेण्ड बुब्लि नखराबो नैबे आबिर फोरबो बे आबिर फोरबोखौ फालिदों। हिन्दु धोरोमनि मोनसे फोथायनाय आरो बे फोथायनाय बायदि थामहिनबा श्री कृष्ण नि लोब्बा लाखिनानै थिखानाय सम गैयिनिफ्रायनो बे फोरबोखौ भारत नाङै बेखौ फालिदों आरो बेजों लोगोसेनो भारतजों लोगोसे मैखोमै मोननै हादराव थामहिनबा नैबे नेपालावबो बे फोरबोखौ फालिनायखौ नुनो मोन्दों। नंगौ दिनै गुबुन गुबुन जायगाफोराव बे आबिर फोरबोखौ फालिनायखौ नुनो मोन्दों आरो बियो फागुननि पुर्निमा बे पुर्निमायाव बेखौ फालिनाय जायो। गुबैयै बेखौ नोजोर होयोब्ला साननैनि हाबाफारिजों बेखौ फालियो आरो गुबुन गुबुन जायगाफोराव बेखौ सानथामैबो फालिनाय जायो। नंगौ नैबे समाव बड'लेण्ड बुब्लि नखराबो बे आबिर फोरबोखौ गाजा गोमजायै फालिनायखौ नुनो मोन्दों। नोंथांमोना नुनो मोन्दों बेवहाय बड'लेण्ड बुब्लिनि स्टाफ बिथांमोना बेवहाय आबिर फोरबोखौ कालारफुलै बिथांमोना बेहाय फालिनाय जादों। नोंथांमोना नुनो मोन्दों बेवहाय आं मोनथिनो लुबैगोन जे बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय जे बिथांमोना आबिरनि फोरबोखौ फालिदों मा मेसेज होगोन मा बुंगोन बे समाव बोरै मोन्दों फालिनानै जिहेथु दिनै आबिर फोरबो फालिदों नोंथांमोनाबो बड'लेण्ड बुब्लि नखराव मा मेसेज होगोन? नंगौ गिबियावनो आङो गासै बिटिआर हालामनि बा बिटिआरनि बायजोआव थानाय गासिबो बर' रायजो राजानि अनगायैबो गुबुन गुबुन हारि हारिसानि रायजो राजाफोरनो आं बेखौनो बुंनो सानगोन जे हलि फोरबोनि लोब्बायै जाहाथे बयनिबो नखराव बा बयनिबो जिउआव जे मोनसे रंजानाय बा गाब गोनां जे हलिनि आबिरा मोनसे मोजां थासारि लाबोनो हादों। स्पेसियेलि आं बेखौनो बुंगोन जे बिटिआर हालामाव मोनसे मोजां जोंनो सुबुंफोरनो रादाब बिलाइना होदों आरो बेखौनो बुंगोन जे हलि एबा आबिरनि जि फोरबो बे फोरबोआ ओरैबायदि आलादा जेरै बोसोरफ्रोमबो बे फोरबोनि समाव गुबुन गुबुन जायगायाव जों नुनो मोनो जे खायफाबा सानथाम सानब्रै बिदि फालिनायनि लोब्बायै जे मोनसे आबिर फुनलायनाय बिदा फंबायबो मान होलायनानै जे रंजानाय बे थासारिखौ जोङो नुनो मोनो आरो बेखौनो बुंनांगोन जे हिन्दु धोरोमारिफोरनि जे हलि फोरबो बा आबिर फोरबोआव जे गोबां रंजा बाजाखौ बेखौ नुनो मोनो। नंगौ बिथाङानो जादोंमोन बड'लेण्ड बुब्लिनि बिथाङा एडिटर आरो बिथांनिफ्राय जों मोनथिबाय जे नैबे समाव बिथांमोनाबो नैबे बड'लेण्ड बुब्लि नखराव बिथांमोना गाजा गोमजायै थामहिनबा नैबे आबिर फोरबो बे आबिर फोरबोखौ फालिदों आरो नैबे समाव मिथिनो लुबैगोन थामहिनबा बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सामलायगिरि दं बा गाहाय सामलायगिरि बिथांनिफ्रायबो मिथिगोन बिथांमोनाबो बा बिथाङा लोगो नांनानै जयैनो नैबे आबिर फोरबो बे आबिर फोरबोखौ फालिदों। आङो बिथांनियाव आवगायगोन आङो मिथिनो लुबैगोन जे मा बुंगोन बे समाव जोबोद मोजाङैनो नोंथांमोना नैबे समाव कालारफुलै नैबे आबिर फोरबोखौ फालिदों बे समाव मा फोरमायगोन? निस्सय गिबियावनो दिनैनि बे हलि फोरबो थामहिनबा आबिर फोरबोआव गासैबो बर' माहारिनिसिम गाहाम हामग्लायनाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय जासिहरनाय थाबाय। नंगौ दिनैनि सानाव जोंनि रायजो नाङै बा हादोर नाङैनो आरो जोंनि हादोरनि अनगायैबो गुबुन गुबुन जोंनि हिन्दु धोरोमनि जाय रायजो हादोराव दं बै हादोरावबो दिनैनि सानखौ गाजा गोमजायै गासैबो लोगो लेवाखौ लानानै बिदा फंबाय गासैबो नखरनि गासैबो बाय बाहागि जयै दिनैनि सानावहा आबिर गेलेनानै रंजानायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो जोंनि मावख'आवबो दिनै गुबुनफोरा जेरैबायदि रंजानायजों लोगोसे दिनै बे आबिर फोनलायनानै मोनसे दिनैनि बे रंजानाय फोरबोखौ एबा आबिर फोरबोखौ मानिदों। थिग बेबायदिनो जोंनि बे बड'लेण्ड बुब्लि मावख'आवबो जों गासैबो गोरोबलायनानै बे हाबाफारिखौ मावफुंदों। थिग बेबायदिनो नोंथांमोनाबो जाहाथे दिनैनि बे सानखौ गाजा गोमजायै फालिलाङो आं बेखौ मिजिंथिबाय। बड'लेण्ड बुब्लिनि जाय बिथांमोना गुबुन गुबुन फिल्डआव दुखु खस्थ'नि गेजेरजों खामानि मावो जाय बिथांमोना खौरांगिरि बे खौरांगिरिफोरखौ स्पेसियेलि मा मेसेज होगोन? स्पेसियेलि आंनिफ्राय बेखौनो बुंदों जे आंनि गोसो गोरबोनिफ्राय एबा बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय आबिर फोरबोनि जानानै गाहाम हामग्लायनाय जासिहरदों। नोंथांमोनाबो जाहाथे दिनैनि बे फोरबोखौ बयजोंबो गोरोबनानै बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरजों गोरोबनानै एबा नोंथांमोननि लोगो लेवाजों गोरोबनानै दिनैनि बे फोरबोखौ फालिलाङो आंनिफ्राय बे मेसेज थाबाय। नंगौ बिथाङानो जादोंमोन बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सामलायगिरि बिथाङा साफ्रोमबो बर' रायजो राजाजों लोगोसे भारत नाङैनो रायजो राजा बिथांमोनखौ साबायखर बावदों आरो गाहाम हामलायथिखौ बिथाङा बावदों आरो लोगोसेनो बड'लेण्ड बुब्लिनि
न'खरनि जाय बिथांमोना खौरांगिरि महरै दुखु खस्थ'नि गेजेरजों खामानि मावदों आरो बिथांमोननिसिमबो बिथाङा साबायखरखौ बावदों। नोंगौ जोबोद खस्थ'नि गेजेरजोंनो बड'लेण्ड बुब्लिया नैबे समाव जिहेथु रायजो राजानि गेजेराव मोजां मेसेज, रायजो राजानि गेजेराव थार आरो उदां खौरांखौ फोसावनो थाखाय जिहेतु खामानि मावबाय थादों। मेंनाय गैयै बेखौ बिथिंखौ नोजोर होनानै थामहिनबा दुखु खस्थ'नि गेजेरजों खामानि मावदों आरो नैबे समाव दिनैनि जे आबिर फोरबो थामहिनबा बे फोरबोखौ भारत नाङै जिहेतु फालिनाय जादों आरो थिग बेबायदिनो बड'लेण्ड बुब्लियाबो मोनफ्रोमबो फोरबोखौ फालिबाय थादों आरो नैबे समावनो बे आबिर फोरबोखौनो बड'लेण्ड बुब्लि न'खराबो फालिनाय जादों। आङो सुजुगिरि बिथाङा दं, आं बिथांनिफ्राय मिथिला मा बुंगोन फंबाय बे समाव जिहेतु आबिर फोरबोखौ फालिनाय जादों, मा मेसेज होगोन? साफ्रोमबो बर' माहारिजों लोगोसे भारतारिनि गासैबो रायजो राजाफोरनिसिम हलि फोरबोनि गाहाम हामलायनायखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय जासिहरनाय थाबाय। नंगौ फंबाया गासैबो रायजो राजाजों लोगोसे भारत नाङैनो जाखिनि बेवहाय नैबे आबिर फोरबो, बे आबिर फोरबोनो बिथाङा गाहाम हामलायनायखौ जासिदों। सासे नैबे समाव बिथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन आङो माबायदि गोजोननायखौ मोन्दों जिहेतु दिनै नोंथांमोना कालारफुलै नै बड'लेण्ड बुब्लि न'खराव जयैनो बे फोरबोखौ फालिनाय जादों, मा मेसेज फोरमायगोन? गिबियाव आङो बड'लेण्ड बुब्लिनि न'खरनि जानानै बयनिसिमबो बे गोथार गाबनि फोरबो हलि फोरबोनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। लोगोसे बयबो गाहाम देहायै गावनि समखौ बारहोनो हागोन बेखौ मिजिंथिबाय। आरो बे समाव आङो हलि फोरबो फालिनानै जेनेबा जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि मावख'आवबो गिदिर नङाब्लाबो फिसायैब्लाबो जोंनि मावख'आरिफोरनि गेजेराव जिहेतु हलि फोरबो फालिनाय बेवहाय मोजाङानो, जेनेबा बाहेरायाव ओंखारनानै गेलेनो मोनाखैब्लाबो जे जोंनि मावख'आनो जों खामानि मावलायनानै बा जों गावजों गावनो गेलेलायनायखौ आङो बे समाव गोजोननाय मोन्दों। लोगोसे बयखौबो बे समाव बयबो माने हलि फोरबोखौ गाजा गोमजायैनो फालिनानै समखौ बारहोनायजों लोगोसे बयबो अनलायनानै गावजों गावनि गेजेराव गोजोनलायनाय लाबोयो, बेखौ आं खावलायहरनाय जाहैबाय। नंगौ बिथांनिफ्राय जों मोनथिबाय आरो साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ बिथाङा गाहाम हामलायनायखौ जासिदों। नंगौ बे समाव बड'लेण्ड बुब्लि न'खराबो जोबोद खस्थ'नि गेजेरजों खामानि मावदों आरो खामानि मावनानै दुखु खस्थ'नि गेजेरजों नैबे समाव बिथांमोना बाहेराव जिहेतु गुबुन गुबुन जायगाफोराव थांनानै हलि फोरबोखौ फालिनाय थामहिनबा आबिर फोरबोखौ फालिनाय जाया। मानोना बेवहाय रायजो राजानि गेजेराव मोजां जे खौरां दैथायनायाव मुखुब जाना थायो, जायनि थाखायनो गुबुन जायगाफोराव थांनानै गेलेनाय बेखौ मोनसे सम मोना। थ' बेहाय बे अकेसनखौनो लानानै बड'लेण्ड बुब्लि न'खरावबो फिसायैब्लाबो जाखिनि बेवहाय स्टाफ दङ, जाखिनि मावख'आरिफोर दङ बिथांमोनजों लोगो नांनानै बे समाव हलि फोरबोखौ फालिनाय जादों। आरो नैबे समाव बड'लेण्ड बुब्लि न'खरनि जानानै आंबो गासैनिसिमबो नैबे आबिर फोरबो, बे आबिर फोरबोनि गाहाम हामलायनायखौ जासिबाय। नैबे समाव बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय नैबे रंजाथाइखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय। गोजोन्थों।